खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। दिनै जरहाटआव सासे साब इन्सपेक्टरखौ एन्टि कारापसन टीमआ हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सुबुंनि मुंखौ प्रणब नाथ होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बिथां प्रणब नाथआ जरहाट सदर पुलिस थानानि साब इन्सपेक्टरमोन होनना मिथिनो मोन्दों आरो बिथांखौ सासे मानसिखौ दायनिफ्राय बारग'होनो थाखाय 20,000 रां लानायनि दायाव एन्टि कारापसन टीमआ हमदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। तिनिसुकिया जिल्लानि दिपगियाव दिनै गोबां बेरफ्रुग्रा बेसादफोर बोखांनो मोन्दों होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला दिपगै पुलिस थानानि सिङाव थानाय मामब्रानि सार्केलनि मोनसे गामियाव बे गोबां बेरफ्रुग्रा बेसादफोरखौ पुलिस आरो सिकिउरिटि हान्जाफोरनि जुथायै नागिरनायाव बोखांनो मोननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे हाथियारफोरखौ सोरबा उदखारिफोर फबखुमानानै दोनदों होनना मिथिनो मोननाय जादों आरो बेफोरनि सोमोन्दै संदाननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। दिनै खौरांगिरिफोरा एम बाथाखौ मानि थाखाय हमनाय जादों होनना खौरांगिरिफोरा बिटिआरनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनाव सोंथि सोंनायाव बिथां प्रमद बर' बिथाङा फिननाय होननानै बुंदोंमोन दि आंबो एम बाथाखौ मानि थाखाय हमनाय जादों बेखौ जेबो मिथिया। ओइदिनखालि आं बङाइगावआवसो एसपिफोरनि मिटिंआवसो दंमोन होनना फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं। दिनै गोदानै लुफुंजानाय आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लिखौ लक सभानि बुंथिगिरि मानाव गेदेर ओम बिरलाया बेखेवनानै होबाय। बे गोदान बिल्डिंखौ बेखेवनाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसाम केबिनेटनि बुंथिगिरि मानाव गेदेर बिश्वजित दैमारी, भारतनि केबिनेट मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथांमोनहा नुजाथिदोंमोन आरो गोबां गोजौ थाखोनि सरखारि मावख' सामलायगिरि बिथांमोनहा बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे गोदानै लुफुंजानाय आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लिखौ गासै 356 कौटि रां बाहायनानै लुफुंनाय जादों आरो बे बिल्डिंआव 180 ल' मेकारफोरा जिरायनो हानाय जायगा दं होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनोब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआव थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।